बोरमाया गांसो जानानै थांनानै थानो हायो आरो गांसो जानानैनो फैसा होयो होनना आङो थोंजों खोथा बुङो। माने बे समाव आङो ब्रादारखौ आंनि चेनेलाव आं बरायग्रोनानै लाबाय आरो नोंथांनि सिनायथिखौ आङो आंनि भिउवार्सफोरनो बा आंनि चेनेलाव होनो थाखाय आं खावलायबाय। स' गोजोनबाय नोंथांमोनखौ आंनि फार्माव फैनायनि थाखाय। आंनि मुङा अनसुमा बर'। आङो सासे बोरमा आबादारि। ओरैनो जायगाया मायाव? एक्सुवेलि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि ओमफ्राय डिमाकुसि होनना बुङो। बाट आंनि फार्मा गोदो डिमाकुसियाव दंमोन। डिमाकुसिनिफ्राय दा नैबे आंनि बे हाजोखौ निउलि होनना बुङो। थोंजों रायजोफ्रा बुजिनाय हिसाबै राइन' रिजर्ट बा ट्रि हाउस रिजर्टनि साखाथियाव लाबोबाय आं फार्मखौ। जिथुनाखि तेनजिं बड'सा बिथांनि रिजर्ट खाथियावनो लाबोनाय जाबाय आरो शिफ्टेड जाबाय आरोखि माखासे उसुबिदानि थाखाय। थिगानो। बेनिफ्राय दा बे बोरमा आबादखौ मावनाया नोंथाङा बोसोरबेसे जाखो? बोरमा आबादाव आङो दासिम 7 इयार्स जाबाय। 7 बोसोर जाबाय। 7 बोसोर होमबाथ' बहुत एक्सपिरियेन्स दंसै। बेनिफ्राय दा दासिमावहाय खैथासो बोरमा दं बेयावहाय? दाथ' 100+ बल'सो दं। 100+। एक्सुवेलि आं नैबेयावहाय गोदान फैदों नालाय बेवहाय आंहा नेपियार गायना दोननाय गैया। जेब्ला डिमाकुसियाव दंमोन अब्लानो नेपियार खेथि दंखायोमोन। अब्लानो 300+ बोरमा दंमोन। बेवहाय आंबो एक्सुवेलि हाजोनि बारहावाजों आंबो एडजास्ट जानो नाजाबाय थादोंमोन। दा नोंथाङा नोंथांनि जि बोरमानि भेराइटिसफोर बेखौ दिन्थिनो हागोन ना? हागोन निस्सय। बोरमा हिसाबै सिर'हि दङ, बेटेल दङ, मावाथि दङ, बेनिफ्राय मेन्दा दङ, क्रस ब्रेडफोर दङ। दा बे जाबाय सिर'हि बोरमा। नायनो हागोन। बे मासे बिमामोन बाट फिसाया बेहा माथाम जादों। एक्सुवेलि माब्रैमोन। खाफाल मोजां आंनि फार्माव फार्स्ट टाइम मासे बोरमा माब्रै जादों। खिन्थु मासे थैबाय, माथामा दं। माब्रै जाखादों आरोखि मासे बोरमायाव। दा नोंथाङा बे जिथुनाखि सिर'य होनदों, सिर'य आरो बेटेल, दा बे भेराइटिसखौ नोंथाङा बहानिफ्राय लाबोजेननाय जादोंमोन? एक्सुवेलि आंथ' गावनो राजस्थानाव थांदोंमोन मोनसे समाव। गावनो राजस्थानाव थांदों आरोखि। बोरमानि खोथा बुङोब्ला राजस्थानफोरनि खोथा बुङाबा एसे उधुरा जायो। ओंखायनो आं गावनो थांदों राजस्थानाव। राजस्थाननिफ्राय आं डाइरेक्ट गावनि न'सिम गासै आं गावनो DIआव लाबोदों नालाय 35 पिस 75,000 होनांदों। 75,000नि? 75,000। बिदिनो लामा सामायाव गोबां पुलिसनो फैसा होबोनो गोनां जायो। जोबथायावथ' श्रीरामपुर गेटआव आङो पुलिसनो बोरमा होबोनो गोनां जादों। हिस्ट'रि आरो। दा नङाबा फैनो होआ बिसोरो। अब्लाबो थिगानो। दासिमावथ' साक्सेसआनो जाबाय। बेनिफ्राय आं फार्स्टआवनो बेखौ सोंग्रोनो सानबाय। नोंथाङा दासिमाव बिनिफ्राय बे बोरमानिफ्राय अर्थात बे बोरमा फिसिनायनिफ्राय गट फार्मिंनिफ्राय बेसेबां इनकाम जेनेरेट खालामनो हाखो? आङो आंनि फार्माव मेक्सिमाम लेबार हिसाबै 3 दङ। दाथ' 2 दङ। बेनिफ्राय गासै खरसा गारजोबनानै 50,000खौ आराम मासाव मोनो। मान्थलि? 50,000खौ आरो। जथेस्थ' होमबाथ' ना? दा जिथुनाखि बे बोरमा, दा बेयावहाय गोबांथार बिदिनो माखासे समाव जोङो माखासे बेमारफोरनि मोगा मोगि जानायखौ जों नुनो मोनो। अर्थात बेमारफोर जायो। दा बेखौहाय किउर खालामनो थाखाय भेक्सिनफोर दङ नामा? निस्सय। एक्सुवेलि भेक्सिन गैयाब्ला मोनसे फार्मखौ फोथांना लाखिनो हाया। बेमारखौ फाहामनाया गिदिर खोथा नङा। जाहाथे बेमारानो जाखाया बे देरसिन खोथा। ओंखायनो भेक्सिन होनांगौ। देरसिन बेराम हिसाबै PPR होनना बुङो, FMD आरो ET। बास बे भेक्सिनखौ होनांगौ। आंखौ जिबननि बेब'हार हिसाबै सम सम बेमाराथ' जाखागोनखा। बेनि थाखाय नोंथाङा हुसियार जानांगोन। बेनिफ्राय भेक्सिना जोंनियाव एभेलेबेल ना मार्केटआव? मोननायनि राहा थागोन ना? भेक्सिना गभर्नमेन्ट साप्लाइआ समबादि जाया। जों आरो गभर्नमेन्टखौ सोनारोबा मोनसे फार्मखौ बोरै खालामनो प्राइभेट दखानाव मोनखायो। बाट खोथाया बेसो, जोंनि आसामाव दिनैसिमबो गट्रि सेक्टराव एग्जाम्पल पार्सन मानो गैया साक्सेसफुल जानाय। आं बे सिङावहाय एसे हाबबाय। दा लास्टआवहाय मिथिबाय आङो जोंनियावहाय कल मेइनटेइन जाया। खारन भेक्सिना मोनसे लाइफ भाइरास। भेक्सिन होनायनि उनावबो प्रब्लेमा जोंनि आसामाव जाबाय थायो। स' प्रब्लेमा भेक्सिनाव जोबोद गिदिर दङ। दा बेनिफ्राय बिनि राहाखौ एसे बुंनो हागोन नामा? बिनि राहाया थोंजों जोङो गुबुन स्टेटनिफ्राय भेक्सिन लाबोनो नाजानांगोन। जुदि गभर्नमेन्टआ एनिमेल सेक्टराव गोसो होआब्ला आरो दिनैनि तारिखाव एनिमेल सेक्टराव गोसो होआखै। नंगौ, गभर्नमेन्टआ दा जायफ्रा एनिमेल सेक्टराव दङ साबसिडि होदों 50%। नोंथांनियाव जुदि जिब जुन्थुफोर दङब्ला 1 कौटियालागै माने 50% साबसिडि गभर्नमेन्टआ होदों। बाट बे गिदिर खोथा नङा। जों प्रब्लेमा जाहाथे फार्माव फैनो हाथों बेखौसो फकास खालामनांगौ। खालामनांगौ हिसाबै
मोजां आबादारिनो भेक्सिन होनो हानाय गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लानांगोन सियर सिउरिटि बेनिफ्राय जिथुनाखि बे बोरमा फार्मिं आं गुबुन एनिमेल्सफ्राव आं नुनो मोनदों जेरैहाय बिदिनो मोसौ फिसिनाय मैसो फिसिनाय बा आबादनि बिषयावबो आबादावबो गोबां बिदिनो इन्सुरेन्सफोर थायो दा बे बेलायाव बे बोरमानि जिथुनाखि बोरमा फिसिनाय बा बोरमानि बेलायावहाय बे इन्सुरेन्स जोङो खालामनो हागोन ना हाया बेखौनो नोंथाङा नाय बेखौ फकास खालाम एक्चुअलि नैबे जाबाय मोनसे टेक इन्सुरेन्स खालामोबा बोरमायाव बिदि गानहोनाय जायो बाट नैफोर बोरमाया इन्सुरेन्स नङा इन्सुरेन्सनि खोथा बुङोबा मोनसे लाजिथावनाफोर बायदि जोंनि बिटिसिआव दिनैसिमबो एनिमेल सेक्टरखौ इन्सुरेन्स खालामाखै मानो बियो बेनिख्रुइ देरसिन जेबो दुखुनांथावना गैया दाथ' दैज्लां बोथोर फैबाय दैबाना अखा गोबां जिब जुन्थु थैगोन इन्सुरेन्सखौनो दिनैसिम जोंनि हालामाव गभर्नमेन्टआ माने खालामनो थाखाय इनिशिएटिभ लायाखै होमबा जोंनि बड'लेण्डआव एनिमेल सेक्टरा बोरै जौगानो मोननै खामानिखौ फकास खालामनांगोन गभर्नमेन्टआ एक नाम्बार भेक्सिन आबादारिनो मोजां भेक्सिन होनो हानाय 2 नम्बर इन्सुरेन्स खालामना होनो हानाय जानांगोन अब्लानिया नलेजआ गिदिर खोथा नङा दे जाय आबादाव मावनो थाखाय सिद्धान्त लादों बेयाव अट'मेटिकलि नलेजआ फैखागोनखा बेनिफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो जे दिनैनि दिनावहाय जोंनि बे आसाम हालाम बा बिटिआर हालामावहाय दासिमहालागै मोजां बेबायदि गट फार्मिं अर्थात बोरमानि हिउज जिथुनाखि फार्मिं खालामनाय बेबायदि दासिमाव गैया आरो बे मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों बेखौ खालामनो हायाखै खिन्थु ट्रेडिशनेल भाबैहाय जोंहा गोदोनिफ्रायनो बर'फोरा बोरमाखौ फिसियो खिन्थु अब्लाबो जों दिनैहाय बिजनेस मोनसे हिसाबै जों बेखौ खालामनो हायाखै जाहोना मा मोजां खोथा जोङो बिजनेस पारपसाव मानसिफ्रा लाना खारनो हायाखै आरो बे नङा जे सोरबा नाजायाखै बे नङा जों दिनैनि गोदान मुगानि सेंग्रा बाट आङो बे सेक्टराव 7 इयार्स खामानि मावबाय 7 इयार्स खालामनानै आं जि बुस्थुखौ मिथिबाय फाइनालि आं बे बुस्थुखौ बुंनो हायो जोंनि हालामाव बे बुस्थुआ जौगायाखै नङा होमबा दा जौगायाखै आरो जौगाहोनांगौबा मा खालामनांगौ आं दहाय बुंनाय बायदिनो जे माने मानसिफ्रा बे फिल्डआव फैबाय गभर्नमेन्टआबो फैसा होगासिनो दङ एनिमेल सेक्टराव लन होगासिनो दङ साबसिडि होगासिनो दङ आरो गोबां मानसिफ्रा बे फिल्डआव फैखांबाय अलरेडि बाट फेल जाबाय थायो फेल जानायनि रिजोना बेनो थैनायनि उनाव जुदि इन्सुरेन्सनि फैसा मोनफाफिनाब्ला दा फार्माव बेमार जानायनि पार्सेन्टआनो जुदि बाराब्ला जों रिकभारिनो हागोन दा ओंखायनो जोंनियावहाय एनिमेल सेक्टराव रावबो गोरों मानसियाबो बे फिल्डआव फैयाखै आरो गिदिर फैसा इनभेस्ट खालामाखै मानो होनबा गिनाय दं गोरों मानसिया हदाय मानसिखौ बेखौबोल' एडभाइस होगोन जिबननि खेलायाव नोंथाङा आखाइ दाहो आंखौ गोबां एडभाइस होफैबाय आंनि फार्माव फैनानै बाट आं बे आबादाव फैनानै गाहाम मोनदों आरो दिनैनि तारिखाव आं हासिगोन बे आबादखौ एबिलिटि दंसै आरो कनफिडेन्स आं हासिगोन दा बेनिफ्राय नोंथाङा बे समाव मा बुंनो सानो जायफोर बे बोरमा फिनायखौहाय इच्छा जादों अर्थात फार्मिं खालामनो इच्छा जादों दा बिथांमोन बायदि बेक्तिखौ नोंथाङा मा मोनसे बुंनो सानो दिनैनि दिनावहाय आङो बेखौनो बुंनो सानगोन नोंथांमोना बोरमा आबादाव फैनो हागोन बोरमाया गांसो जानानै थांनानै थानो हायो आरो गांसो जानानैनो फैसा होयो होनना आङो थोंजों खोथा बुङो अमा आरो गुबुन बेबहायफोर बायदि नङा खम फैसाजोंनो नोंथाङा जागायनो हायो आरो नोंथाङा माबा मोनसे उसुबिदा प्रब्लेम मोनदोंब्ला आंखौ फन खालाम आं जेसे हायो आं एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन थांनाय खैथामान बोसोरनिफ्राय आङो दाब दाब जायगायावहाय ट्रेनिं होबोगासिनो दङ गभर्नमेन्ट इन्स्टिटिउटआव जा प्राइभेट सेक्टराव जा थ' आं सम सम ससियेल मिडियायावबो फैबाय थायो आं जेसेबां हायो आं आंनि अभिगताखौ गोदो होबोनायफोरबायदिनो होबाय थागोन स' नोंथांमोना खोनाबाय बिथाङा मा बुंदों मोजाङै खोनासं ना बिथाङा बुंदों बे बोरमा फिनायनि बेलायाव बिथाङा एवारनेस होयो अर्थात फोरोंथाय होयो आरो बेबायदिनो बिथाङा गोबाव सम जाबोबाय गोबां दाब दाब जायगायावहाय बिथाङा बेबायदि एवारनेसखौ होबोगासिनो दं आरो दाबो बिथाङा होगोन होननानै बिथाङा खोन्थादों स'
आङो बिथांनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना माबा मोनसे समस्या जायोब्ला बोरमानि बेलायाव माबा मोनसे बेमार माबा मोनसे समस्याफोर जादोंब्ला नोंथाङा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांजों रायलायनो हागोन बिथाङा बिराद अपेन माइन्डेड मानसि बेनिफ्राय आरो मोनसे बिराद मोजां जिल आं बिथांनिफ्राय मोननो हादों आं बिथांजों 2 घन्टासो सावरायबाय बे आबादनि बिसय गोबां बिथाङा आंनो खोन्थाबाय दा बेखायनो आं खावलायदों बिथांजों नोंथांमोना रायलायनो हागोन बिनिफ्राय बे बेलायाव आं सोंनो सानबाय दा नोंथाङा जोलैखौहाय हरनो हागोन ना हाया बिनिफ्राय जुदि सोरबा जोलै नागिरोब्ला निश्चय हागोन बाट आं खुला खोथाखौ बेखौ बुंगोन एभेलेबल नङा बाट माखासे कुवान्टिटियाव हाया खम कुवान्टिटियाव हागोन खारन एक्चुअलि प्रेगनेन्ट अबस्थायावबो अर्डार थायो जन्महान जायाखै थेवब्लाबो अर्डार थायो खारन बे बुस्थुआ दा जोंनि हालामाव बयबो मिथियो माने बेटेल सिरुहि गोदोर जात बोरमा आरो आं नोंथांनि भिडिअ गेजेरजों बेखौबो कारेक्सन खालामनो लुबैदों मेक्सिमाम मानसियानो जोंनियाव राम बोरमा होनना बुङो राम होननाय बुस्थु जेबो गैया लकेल भाषायाव राम होनना बुङो खिन्थु राम साइन्टिफिक जेबो नङा सिरुहि बोरबरि ततापुरि जमुनापुरि बेटेल बोर बिदि गोबां मावाटि बिदि गोबां बोरमा दङ आरो बे बोरमाखौ जोंनि लकेल भाषायाव बुजिनो थाखाय राम बोरमा होननानै बुङो दा जिन हक नोंथांमोननो आङो बोरमा नांगौबा बोरमा हरगोन सिन्था खालामनाङा नोंथाङा जुदि लुबैयोबा आं गावनो हम डिलिभारि खालामगोन जेरै आं थांनाय खैथामान बोसोरनिफ्राय हम डिलिभारि खालामना होबाय थादों फुल भेक्सिनेटेड बोरमा 1 नम्बर PPR 2 नम्बर FMD 3 नम्बर ET बे मोनथाम भेक्सिना इम्पर्टेन्ट बेखौ होखांनायनि उनाव नोंथांनि खामानिया जोब्बाय बास आदारखौबोल' होदो अलासाम डिलिभारि खालामनो अलासाम खालाम बिनिफ्राय एसे बेसेनखौ खोन्थानो हागोन नामा जोलैनि बेसेना बेवहाय गोदान आबादारियाबो एसे ध्यान होखाबानो जाबाय दे बेसेननि जिथु खोथा बुंदों खारन जों आबाद खालामगोन थांना थानो थाखायसो नङा होमबा फैसायानो मेन मुद्दा थ' 3 मान्थनिफ्रायनो दिनैनि तारिखाव 3 मान्थनिफ्रायनो नोंथाङा लास्ट 12,000 मोनगोन 3 निफ्राय 4-5 मान्थ नोंथाङा 15,000 मोनगोन आरो एसे बैसो जायोब्ला माने 1 इयारसो जायोबा नोंथाङा 20 निफ्राय 25,000 मोनगोन प्राइसआ बिदि जायो दा मासेयाव बेसेबांसो गोग्लैगोन मासेयाव 12,000 सबसे लास्ट 4 मान्थ 5 मान्थ आरो एक्चुअली क्वालिटिनि सायावबो सोनारो बाखि खरस होखानो हानाय बोरमा बा फान्था लाखासिगोन बोरमा बेबायदिखौ 20 निफ्राय 25,000 प्रेगनेन्ट बोरमाबो मोनो दा नोंथांमोना खोनाखाबाय जुदि साबसिन मिथिनो लुबैबावोबा नोंथांमोना बिथांजों कन्टेक्ट खालामदो रायलायदो मानो होनबा बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो आं लाबोनो हानाय नङा गोलाव जागोन जास्ट आं बेखौल'नो आङो खावलायदों नोंथांमोना बिथांजों डाइरेक्टलि कन्टेक्ट खालाम बिथाङा अलवेज बिनि थाखाय रेडि बेनिफ्राय दा जोबथारनायाव नोंथाङा बे बोरमा आबादनि गेजेरजों ओरैनो थानाय जोंनि बेखार जे लाइमोनफोर जायफ्रा फरायनानैबो जब मोनासै बिथांमोननो नोंथाङा मा मोनसे मेसेज हरनो सानो एक्चुअली नोंथाङा फार्स्टनिफ्राय खोनासङोबा बेनि जवाबखौ दैनो मोनखाबाय आं मेसेजखौ थोंजों बेखौनो बोल' होगोन जे जों दिनैनि गोदान मुगानि लाइमोन सेंग्रा जोंनाव आखायाव मबाइल दङ गोनांथि जायोबा जों डक्टर फन खालामनो हायो गोनांथि जायोबा जों गुगोलाव थांनो हायो जायखिजाया जों मिथिनांगौ बुस्थुखौ जों खम समनि गेजेराव मिथिब्रबनो हायो आरो समस्यानि समाधानखौ जों माने मोननो हायो स्पेशली बोरमा सेक्टरावहाय थ' एनिमेल सेक्टराव जेबो सिन्था खालामनाङा मोजां फैसा दङ गांसो जानानै फैसा होगोन बाखि नोंथाङा जुदि लुबैयोबा आं नोंथांनि गामियाव थांनानै ट्रेनिं होगोन होबोगासिनो दङ दाब दाब गामि सेल्फ हेल्प ग्रुप NGO बेखिनियानो आरो माखासे खोथाखौ लोगो मोननायनि गेजेरजों बुंगोन स' नोंथांमोना दानो खोनाखाबाय बिलाइ जायो बिनिफ्राय बिलाइ होफिनो बिलाइ जायो अर्थात फैसा होयो बिलाइखौसो जायो बियो खिन्थु फैसा होयो दा बिथाङा बेखौ बुंबाय जोबोद थुलुंगाथाव बाथ्रा बियो दा नोंथांखौ आं बेयाव साबायखर बावदों बेबायदि बेसेन गोसा समखौ आंनो होनायनि थाखाय दा बेनिफ्राय आं निस्सय आसा खालामदों नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय गोबां थुलुंगानायखौ मोनबाय बेनिफ्राय जिथुनाखि बे बिजनेसखौ जुदि नोंथांमोना खालामनो जुदि ओंखारदोंबा बेवहाय खुनु गोब्राब गोरा माबा मोनसे थाखोमानाय बेयाव थाबावनाय नंला आं सानबाय बिनि गेजेरजों नोंथाङा मावनो हागोन आरो मोनसे गोसोआव कनफिडेन्ट आरो एबिलिटिया फैबाय होननानै आं सानबाय दा दिनैनि भिडिअखौ आं दोनथ'बाय थेंक इउ